हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउट्यूब चैनल बरायनाय जाबाय बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासिबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो हाजासे माने नोंथांमोना बे चेनेलखौ नोंथांमोननि ससियेल मीडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा व्हाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयर खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफोराबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासिबो लेटेस्ट आपडेटखौ बिथांमोनाबो मोननो हायो स लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन दिनै नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैदों जेंग्राइमुख कलेज रिक्रुटमेन्ट 2020 माजुलिनि जेंग्राइमुख कलेजआवहाय बेवहाय माखासे माने भेकेन्सि ओंखारनानै दं बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ नोंथांनि थाखाय लानानै फैबाय एसिस्टेन्ट प्रफेसर आरो गुबुन गुबुन नि थाखाय बेवहाय भेकेन्सि दङ एप्लाइ फर 20 पोस्ट गासै बेवहाय 20 पोस्टआ दङ बेनिनो माखासेया एसिस्टेन्ट प्रफेसर आरो गुबुना गुबुन गुबुन भेकेन्सि जोङो बेवहाय नुनो मोनगोन एप्लाइ उइथिन 15 डेज होननानै बुंदों जे नैबे एडभार्टाइजखौ होनायनि 15 दिननि गेजेरावनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन स बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासिबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो सावरायलांदिनि बबे पस्टआव बेसेबां पस्ट भेकेन्सि दङ जोङो बेखौ गासिबो भिडिअनि सिङाव डिटेल्सै मोनलांजोबगोन बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ आंजों लोगोसे लासै लासै जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांफानो हागोन स जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जेंग्राइमुख कलेज माजुलि रिक्रुटमेन्ट 2020 फुल डिटेल्स होननानै बुंदों जे बेवहाय एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखाय बेवहाय माखासे मानि जोङो बेवहाय पस्ट नुनो मोननाय जादों जे एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखाय बेवहाय गासै नम्बर अफ पस्टआ बेवहाय 15 पोस्ट दङ जोङो बेखौ नुनो मोननाय जादों आरो जोङो बेखौ साबजेक्ट वाइसै नायलाङोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनदों जे नम्बर 1 आवहाय मैथमेटिक्सनि थाखाय दङ बेवहाय नम्बर अफ पस्टआ बेवहाय 7नि थाखाय दङ नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन नम्बर 2 जों नायब्ला नुनो मोनदों केमिस्ट्रिनि थाखाय बेवहाय नम्बर अफ पस्टआ 7नि थाखाय दङ आरो बटानिनि थाखाय दङ बेवहाय नम्बर 3 आव बटानियावबो 7नि थाखाय दङ जोङो बेखौ नुनो मोननाय जादों दानिया नम्बर 4 लोगोफोर नम्बर 4 आव नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नम्बर 4 आव जोङो फिजिक्स नुदों फिजिक्सआव बेयावबो 7नि थाखाय दङ आरो नम्बर 5 आवबो बेवहाय जिअलजिनि थाखाय दङ बेबो 7नि थाखाय जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों दानिया बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे एलिजिबिलिटि क्राइटेरिया सिलेक्शन प्रसिडिउर बेनो जाहैबाय जे बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय रिलेभेन्ट साबजेक्टआव सासे मानसिया खमावबो नेट स्लेट पास जानांगोन अब्लासो बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थायोब्ला मोजां जायफोरनियाव जे पिएचडि एमफिल दङ बिथांमोननि थाखाय आरोबाव बेयाव प्रेफारेन्स जोङो मोनगोननि बाथ्राखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोनदों आरो जाय बिथांमोननियाव पिएचडि दङ पिएचडि थानाय सुबुंफोरनि थाखाय बियो मिनिमाम क्वालिफिकेसन जेरै नेट स्लेट बे थायाब्लाबो बेवहाय माखासे एक्सेमसन मोनगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों थामहिनबा जे एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखाय जे मिनिमाम क्वालिफिकेसन नेट स्लेट पास जानांगौ बेखौ पास जायाखैब्लाबो एबा पास खालामाखैब्लाबो जाय बिथांमोननिया माने पिएचडि हल्डार बिथांमोना बेवहाय एक्सेमसन मोनगोननि बाथ्राखौ जोङो बेयाव मोनथिनो मोननाय जादों थामहिनबा जोङो बेखौनो बुजिनो मोनदों जे नेट स्लेट गैयाब्लाबो बेवहाय पिएचडि थानाय सुबुंफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हायो होननानै जोङो बेखौ मोनथिनो मोननाय जादों दानिया बेयावनो नोजोर बोनो गोनां मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेवहाय जोङो खमावबो 55 मार्क्स लानानै जोङो पास खालामनांगोन जोङो बेखौ मोनथिनो मोननाय जादों जे जोंनि रिलेभेन्ट साबजेक्टआव आरो रिलेक्सेसन थागोन बेवहाय माखासे मानि जे पिएचडि हल्डारफोरनि थाखाय बेवहाय रिलेक्सेसन थागोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों 5% बेवहाय रिलेक्सेसन थागोननि बाथ्राखौ बेयाव नायनानै जोङो मोनथिनो मोननाय जादों दानिया एलिजिबिलिटि होननानै बुंदों एलिजिबिलिटियावहाय जों नायब्ला बेवहाय नुनो मोनदों जे सासे मानसिया जेब्ला इन्टारभिउनि समावहाय गावनि पिएचडि एबा एमफिल पिएचडि एबा बायदि बायदि सेमिनार पेपारफोर पाब्लिकेशनफोर जेसेबांनाखि दङ बेखौ इन्टारभिउनि समाव दिन्थिनांगोन एबा बेखौ श' खालामनांगोन साबमिट खालामनांगोन जोङो बेखौ नायनानै नुनो मोननाय जादों स दानिया नम्बर 2 लोगोफोर नम्बर 2 नायोब्ला जों नुनो मोनदों जे बेवहाय लेबरेटरि एसिस्टेन्ट होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव 7नि थाखाय दङ आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे सासे मानसिया खमावबो जे ग्रेजुवेट जानांगोन एनि स्ट्रिम आर्ट्स साइन्स कमार्स जिखुनु जा रिकगनाइज इन्स्टिटिउसननिफ्राय इउजिसिनि रिकगनाइज इन्स्टिटिउसननिफ्राय बिथांमोना मा जानांगोन जे बेवहाय ग्रेजुवेट जाब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थानांगोन बिथांनियाव जे कम्पिउटार डिप्ल'मा or certificate course होननानै बुंदों कम्पिउटार अपारेशन अफ मिनिमाम 3 months डिउरेसन
मास मोनथामनि एबा 6 दाननि एबा 6 मान्थनि बेवहाय कम्पिउटार डिप्ल'मा थायोब्ला आरो बिथांनि थाखाय बियो खोब मोजांसिन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों जे कम्पिउटार डिप्ल'मा थानायनि थाखाय बियो साबसिन। दानि नाम्बार 3 लोगोफोर नाम्बार 2 जों नायब्ला नुनो मोनदों जे बेवहाय लेबरेटरि बिआरआर होननाय बुंदों। लेबरेटरि बिआरआरफोरनि थाखाय बेवहाय नम्बर अफ पस्टआ 7नि थाखाय दङ आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दोननाय जादों बेयो जाहैबाय जे 10 पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दानिया जोङो बे जबफोरखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसोनि सिमा लाखिनाय जादों बे बैसोनि सिमा लाखिनायखौ जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोनदों जे सासे मानसिया खमावबो 18 इयार्सनि खमसिन जानो मोननाय नङा होननानै जोङो बेखौ मिथिनो मोननाय जादों आरो बांसिन जानो मोननाय नङा 38 इयार्सनिफ्राय बांसिन। नाथायब्ला हले जोङो बेवहाय माखासे माने रिलेक्सेसन मोनो जेरै एससी एसटी सुबुंफोरनि थाखाय बेवहाय 5 इयार्स बेवहाय जोङो रिलेक्सेसन मोनगोननि बाथ्राखौ बेयाव मिथिनो मोननाय जादों आरो बेबादिनो गुबुन गुबुन जेरै ओबीसी एमओबीसीनि थाखाय बेवहाय जोङो बेसेबां मोनगोन जे 3 इयार्स रिलेक्सेसन मोनगोननि बाथ्राखौ जोङो बेवहाय मिथिनो मोननाय जादों। दानिया हाउ टु एप्लाइ जों नायब्ला नुनो मोनदों जे बेवहाय सासे एप्लिकेसन फिलआप खालामगिरिया जे मा खालामनांगोन जे एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखाय 2500 डिमान्ड ड्राफ्ट दाननांगोन होननानै जोङो बेयाव मिथिनो मोननाय जादों आरो लेबरेटरि एसिस्टेन्टनि थाखाय 100 जोङो बेवहाय दाननांगोननि बाथ्राखौ बेवहाय मिथिनो मोननाय जादों आरो बेनो जाबाय जे बबेयाव दाननांगौ जे दाननांगौनि डिमान्ड ड्राफ्ट दाननांगौनि जे एड्रेस जोङो एड्रेसखौ बेवहाय नुनो मोनदों जे जेंग्राइमुख कलेज इउको बेंकआवहाय जे जेंग्राइ ब्रान्चआव दाननांगोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोननाय जादों आरो बेवहाय माखासे माने बेवहाय IFFC कोड होनाय दङ नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायनानै लानो हागोन आरो जोङो बेखौ दहाय नायनानै नुखाबाय जे 15 डेजनि गेजेराव जोङो बेखौ खालामनांगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। No application fees should be paid for the post of laboratory BRR होननानै बुंदों जे लेबरेटरि बिआरआरफोरनि थाखाय बेवहाय एप्लाइ खालामनाय समाव जेबो रोखोमनि एप्लिकेसन फी होनांनाय नङा होननानै जोङो बेयाव मिथिनो मोननाय जादों। दानिया बेयाव माखासे नोजोर बोनो गोनां बाथ्राफ्रा जाबाय जे जोङो जे लेबरेटरि एसिस्टेन्ट आरो लेबरेटरि बिआरआरफोरनि थाखाय जाय बिथांमोना एप्लाइ खालामगोन बिथांमोना स्टेन्डार्ड आसाम गभर्नमेन्ट स्टेन्डार्ड 9 स्टेन्डार्ड फर्मखौ डाउनलड खालामनांगोन। डाउनलड खालामनानै बेवहाय गासैबो डिटेल्स बाथ्राखौ गावनि डकुमेन्ट्सफोरखौ होनानै एप्लाइ खालामनांगोन जे बेवहाय टेस्टिमनियेलफोरखौ गासैबो सेट अफ जेरक्सफोर बायदि बायदि बेवहाय एनभलपनि गेजेरजों जोङो सोनानै हरनांगोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोननाय जादों जे पार्ट 9 आसाम गभर्नमेन्टनि स्टेन्डार्ड फर्म नाम्बार पार्ट 9 बेखौ डाउनलड खालामनानै जोङो लानांगोन। ओमफ्राय बेयावनो नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे जोङो बेवहाय सासे मानसिया जे जबखौ एप्लाइ खालामनो गोसो जादों बिथांमोना जे आसामनि बासिन्दा जानांगोन आसामाव थागिबि जानांगोन अब्लासो बेखौ मा खालामनो हागोन जे एप्लाइ खालामनो हागोन थामहिनबा पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बिनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। आरो जाय बिथांमोना इन सार्भिसाव थानाय बिथांमोना मा खालामनांगोन जे गावसिनि सोलिफु जे अथरिटिनिफ्राय जे मा खालामनांगोन NOC लानानै फैनांगोन। NOC लानानै फैयोब्लासो बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन एबा एलिजिबिलिटि होननानै बेयाव जोङो मोनथिनो मोननाय जादों। आरो बेयावनो नोजोर बोनो गोनां मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जाय बिथांमोना दिनै PWD आरो EWS थामहिनबा फिजिकेल हेन्डिकेप आरो इकनमिकेल उइकार सेक्सननि केटेगरियाव गोलैयो बिथांमोना मा खालामनांगोन जे बिथांमोना गाव गावनि जे फोरमान सार्टिफिकेट जे फिजिकेल हेन्डिकेपनि फोरमान सार्टिफिकेट आरो इकनमिकेल उइकार सेक्सननि जे फोरमान सार्टिफिकेट बेखौ होफानांगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ बेवहाय गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां डिसक्रिप्शन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै मोजाङै फराय डिटेल्सै फराय बेखौ फरायनायनि उनाव गासैखौबो डिटेल्सै बुजिजोबनायनि उनाव नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालाम। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय।